हेलो गाइस, गुड मर्निं। दिनैनि बे फुंबिलि समाव आं नोंथां साफ्रोमखौबो हामबाय होयो। आंनि पाउलुस नार्जारी इउट्युब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौबो आं बरायो। दिनै आंहा बे फुंनि समाव जेबो भिडिअ गैया, बेनिखायनो आङो बे गोथार फुंनि समाव आं नोंथां साफ्रोमखौबो आंनि पाउलुस नार्जारी इउट्युब चेनेलाव बरायो। हामबाय, गोजोन्थों। मानोना आं नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारगासिनो दङ। ओरैबायदि बेसे फुङाव माने थाङाबानो उपाय गैया, बेनिखायनो आं थांथारनांगौ। नै आं दायो ओंखारदों, आं ओंखारलांनोसै न'निफ्राय। दायो आं न' सिङावनो दङ। आं दा आरो दसे उनाव जि जायगायाव सहैगोन आङो हरबावगोन। थेंक इउ, दोननोसै, गोजोन्थों।